थाबायदेनो मालाय थाबायदे हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनिनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय संनाय खावनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदै बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं ओजोंहाय माने लोगोफोर दाखालि बहाय माने गामसा सोंनाया दिनै माने साल खाजेनबाय आरो नोसो खनखांनानै लोगोफोर ओमफ्राय नै जा आइ बिखुमजोआ सिखायखा आरो बिहामजो उन्दैखौ दे मोजां सिखाय आइ बिसिना हरब्रा माने लोगोफोर जोंहा आइ बिखुमजो रांगावलिया जोंखौ रायबाबो होनबाबो माने नायनो बाबाबो जि जोम सोंबाथाय एसे एरलु एरला एरना फैयो आरो लोगोफोर बेसेरा नै माबाहाय लोगोफोर दारि गोलावनिफ्राय माने फुङावनो मा होनो चाइनिस माबा आरो चाइनिस ना मा होनोमोनलायो जापानि ना लाखिदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने नै बिलाइजों संनो नागिरदों आरो लोगोफोर गोदानाबो होलांखाबाय लोगोफोर माने सोलाबा होननानै आङो गोदाना होलांखा आरो होननायखाय गोदाना होलांबाय आरो ओमफ्राय नै बिलाइजों ओरैनो जेब जेब संनोसै आरो साराया दुंबाय नै लोगोफोर इनिफ्राय आङो नै नाखौहाय माने माबा संख्रि होलायासै आरो डाइरेक्टनो माने दाहाय थावआव गारसोमना होसिगोन आरो नाखौबो बरिया सुन्दुरि गोदाना होलांदोहाय लोगोफोर दारि गोलावा नै बरिया मोजां गोदाखादोहाय लोगोफोर थख' थख'नो एकदम गथा गथा ना एवफ्रामनाया पटापट रेडि जाबाय आंना लोगोफोर ओमफ्राय नै थबसियाव हाइजें आलौ माबा माबि देफबना लाबाय ओमफ्राय नै बिलाइखौ होना हरबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौ माने नादब नुदब खालामनानै दै सै होना हरसिगोन ओमफ्राय नै फारफारा नायदो लोगोफोर सारायनि अबस्थाया अराव संनायनि मजा आरोना बेरे रोसि लोगोफोर अरिजिनेल मोनायाव हानदोंमोन माने लोगोफोर आं माने भिडिअ लालायनाय जायासै ओमफ्राय नैयाव सोखांबाय ओमफ्राय नै सोबाय दं आरो खावसे बारा गैयाखैनो गोबाव नांगौ माना बेरे रोसि सोगोन दाखो सोलानि लोगोफोर गोदैखा लोगोफोर मार गोदै न'निनो लकेल बेरे रोसि जि गोबां ओंखारदोंमोन एबार लोगोफोर माने मा समाव हानो मिथियामोन आरो एबारसो फार्स्ट टाइम मिथिदो सिगाङाव माने बिदिनो फिसा जानायावसो हानफ्लांबाय थायोमोन ओमफ्राय एबार माने रोसि जानायाव हानजाबाय आरो लोगोफोर माने बेसर बिबार बारखांबाथाय थेमसि बिबार बारखांबा जायखिया दुन्दिया बिबार बारखांबाथाय माने हाननांगौ होननायखाय हानदोंमोन लोगोफोर बरिया ओंखारखादो दाबोरसे थिब थिबमोन लोगोफोर बिदैया ओमफ्राय सोजोब्बाय खावसे ओमफ्राय आलासिनोबो हरबाय बरिया मोनबाय लोगोफोर गोमो बोराय जालायनाय ओमफ्राय दुन्दिया सुन्दिया हरखाबाय आं लोगोफोर ओमफ्राय एसे साखिना नायनोसै आरो संख्रि नांदोंना नाङाखै लोगोफोर साखिना नायनोसै आरो संख्रि नांदोंना नाङाखै गोखै बरिया गोथावथारहाय लोगोफोर गोथावथार ओंख्रिया बरिया लोगोफोर ओमफ्राय जाखां लोंखां माने जोङो दायो न' गोदानावहाय आलु बुरनो होननानै ओंखारबोबाय आरो लोगोफोर आलु देसि माने दाखालि साननैसो अखा ख्रेब थाइफ्रिनायावनो माने आलुआ गाज्रि जागोन ओरै होननानै बुरनो होननानै लिंना लाबोदो आरो बोराया ओमफ्राय नायदो लोगोफोर बेटाया साइकेलाव गाखोनो मोनाबानो गोसोआनो गोजोना आरो माने गावहासो सिगां गाखोनो बाजायाबो नै बाग्रा जि लालायथारदोंमोन आं थेवबो बाजाया आरो जनोबो रोङा साइकेलावबो जिरायनो रोङा ओमफ्राय नायदो बोरै एसे खस्थ' बिफाखौ नारहोबोबाय आरो लोगोफोर
मा बुंबावगोन आरो लिलि लाला गथ'जों गथायजो जोंहा आगै जबनिनिसो जाहैदो आरो लिलि लाला इनासो मालाय भिडिअआव कदाय लिलि लाला आरो गथ'जों गथायजो लिलि लाला थिग बिदिनो आंनाबो नै आगै फैग्रा फैग्रि अन्थाइ बालायावसो गाखोलायबाय नोंसोरो नायदो नायदो ओइलाय इबो आवगायलांबाय नै लासै लासै लोगोफोर ओमफ्राय आलु बुरनाय जागासिम मोनफैबाय आरो ओमफ्राय न'आबो नै मावनो मोनाखै आरो मिस्ट्रिफोरानो माने सोलाबथ'वाखै ओरै होननायखाय हाखौ माने फेनलानानै दोनथ'बाय आरो खामानिखौनो मावनो मोनाखै ओमफ्राय नै बिबनाङा बुरग्रोगासिनो आरो बिबनांखौ लेंहरदो माने थाब बुरखांनो हाथो ओरै होननानै ओंखायनो बुरनोसै 1 2 3 start wow नै जि थांदोंमोन आरो लोगोफोर आलुआ ओमफ्राय बिफाङा बारा थैयासै आरो गोथां गोथाङैनो थाबाय ओमफ्राय एम्फौ एसे सुनायखाय माने बुरजोबखानोसै आरो खनसेनो ओमफ्य माखा गासिबो इदिनो थांदों आरो नै लोगोफोर बरिया थांदों नै गसोसो इखौ सानैसो लोंनाना आइनो दसे नै रह नै आलु बुनाया मा अबाव रह दुखै जलदि ओरै थाफैलाय